17 बोसोराव जोङो गावनि बर'नि सासेल' नायल' जाल' एमपिखौ खोमानानै लादोंमोन। जों दा 3.5 बोसोरावनो बे गोमानाय एमपि जे दंमोन लक सभा, बेखौ लाबोनानै होफैफिनबाय जों रायजो राजा। दा रायजो राजाया बिसार खालामथोंसै जे 17 बोसोराव 10 बोसोर एमपि खोमाग्राफोरनो भट होगोन ना 3.5 बोसोर सरकार सालायनायावनो गोमाखानाय एमपिखौ लाबोनानै रायजोफोरनो होफैफिननो हादों जे जों बर' एमपि सासे, बेनो भट होगोन। बेखौ रायजो राजाफ्रा डिसिसन लागोन। बिपिएफनियाथ' लिडारफ्रानो गासिबो इउपिपिएलाव जइन जाफैजोब्बाय। नोंथांमोना बुंलांबाय सिगांनि मन्त्रिनिफ्राय लानानै दाखालिबो गोबां बसा बसा एक्स-पिएलडिनि बा बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिथांमोना फाउन्डेसन डेआवहाय, जोंनि दाखालि बेंटलाव जानाय फाउन्डेसन डेआवहाय बिथांमोना जइन जाफैबाय। आरो दा गोबां लाइनाव दङ, जों सम होनो हाथ'वाखै। दा बिपिएफआ मथा मथि जोंनि इउपिपिएलावहाय जइन जाफैजोब्बायानो। साफा सानै दैदेनगिरिखौ बारहोनानै बांसिन मावथि कर्मिफोर आरो दैदेनगिरिफ्रा बिथांमोना इउपिपिएलाव जइन जाजोबसिगोन आरो जोंनि इउपिपिएलखौहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो बिथांमोना। आगोलनि दिनाव सरकारा जेब्लायबो लाइमोनफोरखौहाय हाथियार हमनो थाखाय माने नारसोमदोंमोन, उग्रपन्थि संगठनफ्राव थांनो नारसोमदोंमोन, केम्प बानाय बानाय जौ जुवा बेदर जाहोनानै बिथांमोनखौ आन्दाय होदोंमोन, फेग्रा मुवा बेसाद जाहोनानै आन्दाय होदोंमोन। दा जों बे कालसारखौ फोजोबथारनानै लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गोग्गो थासारि लाबोनानै मुलुग दरबाराव फेर मारिनो हानाय बायदि जों लाइमोन प्रिपेयार खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दं। नोंथांमोननि बयनिबो हेफाजाब मोनोबा जोंनि मिसनाव जों साक्सेस जागोन। जिहेथु जोंहा सिडली एमएलए समस्थिनि बाइ इलेक्सना फैगासिनो दं, सेप्तेम्बर दाननि जोबनायथिङै जागोन होननानै जोंनि इलेक्सन कमिसननि जे अफिसियेल्सफोर बिथांमोना जोंनो इनफरमेसन हरदों। बिनि थाखायनो जोंहा जे मोनबा एनसिएलए समस्थि दं सिडली समस्थिनि सिङाव, बे मोनबा समस्थियावबो जोंहा बुथ सनमिलन जादों। जिहेथु दाखालि एमपि इलेक्सननि उनाव जों बुथ कमिटिफोरजों बेबायदि लोगो हमलायनाय सावरायलायनाय जों जाथ'वाखैमोन। बे गायनाय फुनायनि बोथोरबो दङमोन, दा ओंखायनो जोङो दा बुथ सनमिलन मोनफ्रोमबो समस्थियाव खालामदों। जों खालामबायानो थाखायो, खिन्थु जिहेथु इलेक्सन फैगौ जों दा बेखौहाय आरो थाब थाबसिनै खालामनो थाखाय जों नाजादों। बेनिनो पार्ट हिसाबै दिनै मोनब्रै समस्थि जोंहा निसिमा आरो जोंहा काजलगाव, 13 चिरां आरो 14 चिरां दुवार, मोनब्रैबो समस्थियावहाय दिनै बुथ सनमिलन जादों। मोननै बुथ सनमिलनाव आं दिनै नुजाथिदों, 13 चिरांनि बुथ सनमिलन कासिकत्रायाव आरो नैबेयावहाय जोंहा 14 चिरां दुवारनि जागासिनो दं। बेयाव आं नुजाथिफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिपिएफनि थासारिया दा माबायदि दं? बिपिएफनियाथ' लिडारफ्रानो गासिबो इउपिपिएलाव जइन जाफैजोब्बाय। नोंथांमोना बुंलांबाय सिगांनि मन्त्रिनिफ्राय लानानै दाखालिबो गोबां बसा बसा एक्स-पिएलडिनि बा बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिथांमोना फाउन्डेसन डेआवहाय, जोंनि दाखालि बेंटलाव जानाय फाउन्डेसन डेआवहाय बिथांमोना जइन जाफैबाय। आरो दा गोबां लाइनाव दङ, जों सम होनो हाथ'वाखै। दा बिपिएफआ मथा मथि जोंनि इउपिपिएलावहाय जइन जाफैजोब्बायानो। साफा सानै दैदेनगिरिखौ बारहोनानै बांसिन मावथि कर्मिफोर आरो दैदेनगिरिफ्रा बिथांमोना इउपिपिएलाव जइन जाजोबसिगोन आरो जोंनि इउपिपिएलखौहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो बिथांमोना। मुसाहारि बिथाङा ओरैबायदि बुंदों, इउपिपिएल दोलोआ थरनै अन्थाइ गेदेर गेदेर अन्थाइनि गेजेराव थानाय मोनसे दोलो, माब्ला जिखुनु जा समावनो बियो गुब्रुसारनो हागौ। गर्जन मुसाहारिया माबायदि मानसि नोंथांमोना मिथिखागौ, आंनिनो बिदा जायो। आन्दलनावहाय ज' ज' जों मावबोनाय बिदा लेङो आं, आंनिफ्राय सिनियरखाय। खिन्थु बिथाङा सासे टुइंकेल टुइंकेल लिटिल स्टारसोथ', बिटिसिनि टुइंकेल टुइंकेल लिटिल स्टार। गथिखे बिथांनि कमेन्टआव आं होनला, बिथाङा बे खन्थाइखौनो आवरायबाय थानाया मोजां, रायजोफ्रा मोजां मोनगोन। बिथाङा बे टुइंकेल टुइंकेल लिटिल स्टारखौनो जानानै थाबाय थानांगौ। बाइ इलेक्सनाव बेसेबांसो भट लानानै देरहागोन? जोङो दा टारगेट लादों 50,000सो डिफारेन्सआव देरहानो थाखाय दा मोनसे टारगेट जों लादों। नायनि रायजो राजाफ्रा बयबो जोंजोंनो दंजोबो, रायजो राजाफ्रा जोबोद मोजां मोनसे पजिटिभ रेसपन्स होदों। गथिखे इलेक्सनखौथ' रायजो राजाफ्रासो देरहाहोयो, रायजो राजाफ्रासो जेनहोयो। गथिखे रायजो राजाफ्रा जोंखौ आशिर्बाद होगोन, जोंनि मावनाय हाबानि सायाव बिथांमोना गोजोननाय होगोन। जों जिहेथु बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि लाबोबाय, बड'लेण्ड ओनसोलाव दिनै गिनांगौ जेबो गैला, आर्मि केम्प मोनसेबो गैला, उग्रपन्थि संगठन मोनसेबो गैला। दिनै जोङो गरिब दुखिया रायजो राजानो जों न्याय होनो हादों आरो लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय जोङो जेरै दुरान्ड काप जागासिनो दं जोंहा, बेबायदिनो फुटबलल' नङा गोबां आयदायाव स्पर्टसनि आयदायाव जों जौगाहोनो हाबाफारि लादों। बड'फा सुपार 50 मिसननि जोङो इउपिएससि एपिएससि खालामनानै नोंथांमोना नुबाय। थांनाय बोसोराव देग्लायनि बोसोराव जोङो एपिएससियाव 50 जननिफ्राय बांसिन जों एपिएससि माने फरिखाखौ पास खालामहोनो हादों। आरो जों UPSC निखौबो मोजां मिजिं खालामगासिनो दं। UPSC आवबो जोंनि गथ'फ्रा मोजां माने रिजाल्ट खालामनो हागोन होननानै। जोङो लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गुन गोनां सोलोंथाइजों लोगोसे बादायलायनायनि मोनसे आबहावा लाबोनो जों नाजागासिनो दं। सरकारा आगोलनि दिनाव सरकारा जेब्लायबो लाइमोनफोरखौहाय हाथियार हमनो थाखाय माने नारसोमदोंमोन, उग्रपन्थि संगठनफ्राव थांनो नारसोमदोंमोन, केम्प बानाय बानाय जौ जुवा बेदर जाहोनानै बिथांमोनखौ आन्दाय होदोंमोन, फेग्रा मुवा बेसाद जाहोनानै आन्दाय होदोंमोन। दा जों बे कालसारखौ फोजोबथारनानै लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गोग्गो थासारि लाबोनानै मुलुग दरबाराव फेर मारिनो हानाय बायदि जों लाइमोन प्रिपेयार खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दं। नोंथांमोननि बयनिबो हेफाजाब मोनोबा जोंनि मिसनाव जों साक्सेस जागोन। सार, बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा बुंसोबाय थायो जे इउपिपिएल दोलोआ मेल मिटिं खुंनानै समफोरखौ बारहोगासिनो दं होननानै। बिसोरनाव माने मोनसे गनतान्त्रिक सिन्थाधारा बिथांमोननाव गैया। सुबुंदारा खान्थिनि सायाव बिस्रा बांद्राय गियान गैया। खालि सिगि सग' बुनाय सोनाय दाबि धमखि बेखौल' बिथांमोना बुजियो। जों जाबाय मोनसे गनतान्त्रिक बा सुबुंदारा खान्थियाव फोथायग्रा मोनसे हानजा। जेब्लानाखि नोङो सुबुंदारा खान्थियाव फोथायगोन, होमबा मेल मिटिं खालामनांगोन, रायजोफोरखौ बुजायहैनांगोन, रायजोफोरनि गोसोखौ जोङो जय खालामनांगोन, होमबासो जों भट मोननो हागोन। जोंथ' सिगिग्रा मानसि नङा, बुग्रा मानसि नङा, जोंनावथ' हाथियार गैया। जों जाबाय सिम्पोल गरिब दुखिया न'खरनिफ्राय फैनाय जों माने लाइमोनफोर बा मानसिफोर। जोङो सिगि सग' खालामनानै भट लानो हानाय नङा। बे बिपिएफनिसो कालसार। जोंनि कालसारा जाबाय रायजोनि गेजेराव थानानै रायजोजों मेल मिटिं खालामनानै रायजोनि साजेसन लानानै बिथांमोननि आशिरबाद लानानै अन्नाय लानानै बिथांमोननि गोसोखौ जय खालामनानैसो जोङो राजखान्थि खालामगासिनो दङ। इउपिपिएल दोलो हिसाबै नैबे फैबाय थानाय बाइ इलेकसनाव इउपिपिएल बे दोलोजों कन्टेस्ट जानो हागौ होननानै सानो नोंथाङा? बेयावथ' जों खोनादों जे दा जिहेथु जोङो बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएल ज' गेलेगोन, गुबुन फारसेथिं माखासे हान्जाफ्रा केन्डिडेटखौनो होनाय नङा होननानै जों खोनादों। केन्डिडेट होआबाथ' जों वाक अभार जागोन, ओरैनो देरहागोन जों। बिजाथिखौ माब्ला फोसावगोन? बिजाथिया टाइम जाबानो फोसावगोन। दाबो माने इलेकसनानो फोसावाखै। जेब्ला जों बिजाथिखौ फोसावगोन, जोंहा सिङाव थिग जानानै थाखाजोब्बाय। जेब्ला जों फोसावगोन, नोंथांमोननो सिगां खिन्थाहरगोन जों खौरां बिजोंनोनो। नैबे एमपि इलेकसनखौ लानानै पाब्लिकफोरखौ माबायदि सापर्ट होजानो लुबैदों? हा, एमपि इलेकसनाव जोंहा रायजो राजाफोरनि आशिरबादजों, नोंथांमोननि अन्नायजों आशिरबादजों 10 बोसोर खोमानानै लानाय बर'नि जे लकसभानि एमपि दंमोन, बिपिएफनि 17 बोसोराव जोङो गावनि बर'नि सासेल' नायल' जाल' एमपिखौ खोमानानै लादोंमोन। जों दा 3.5 बोसोरावनो बे गोमानाय एमपि जे दंमोन लकसभा, बेखौ लाबोनानै होफैफिनबाय जों रायजो राजा। दा रायजो राजाया बिसार खालामथोंसै जे 17 बोसोराव 10 बोसोर एमपि खोमाग्राफोरनो भट होगोन ना 3.5 बोसोर सरखार सालायनायावनो गोमाखानाय एमपिखौ लाबोनानै रायजोफोरनो होफैफिननो हादों जे जों बर' एमपि सासे, बेनो भट होगोन। बेखौ रायजो राजाफ्रा डिसिसन लागोन। आरो एमपि इलेकसन जोबखांनायनि उनाव दिनैसिमबो बिपिएफ दोलोआ माने ससियेल मिडियाआव ओमफ्राय माखासे मेल मिटिंफोर बिदिखौ खुंनायखौ नुनो मोनाखै। थारैनो बेनि आन्दोआव माबा मोनसे दुरबलथा दङ नामा? बेखौथ' नोंथांमोना एसे थदन्थ' खालामदो। बिसोरो बांसिन जेब्ला इलेकसन गैया, आं खोनादों बिसोरो माने थास गेलेयोनो, जुवा गेलेयो जाहैदों। जुवा गेलेनानै सानफा हरफा जिरायहाबनानै थायो आरो बांसिनानो बोरायजोब्बाय। गोदान सेंग्राफोरथ' हाबहैयाखै, गोदान लाइमोनफोर थाङाखै। गोबाङानो बैसो जाबाय सिबायफोर, बिहामजो मोनबाय, फिसौ फिथाइ मोनबाय, न'आव एसे हाबसोनानै थानो गोनां जाबाय। आरो आगोल सरखार थानाय समाव गोबां मानसिखौ सिगि सग' खालामबाय, गोबां मानसिनि रां थगायनानै जाबाय, गोबां मानसिखौ साख्रि बाख्रि होगोन होननानै थगायबाय। बे थगायनायनि थाखाय गोबाङानो दा लाजिनानै ओंखारनोबो हाला। दा लाजिनानैबो ओंखाराखै जानो हागौ आरो बे बै माबा गेलेनाया, बे गेलेनायनि थाखायबो ओंखाराखै जानो हागौ।